दा एसे देलायना लागोननि र' बिनि उनाव मावबाय थासिगोन मा खामानि दं मा मावनो गोनां बेखौ आं मावबाय थासिगोन। फोथाबो गैलाने आंनिया एकदम लकडाउननि थाखाय गासिबो जोबजोबना थाबाय। खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअआव बयखौबो गासैखौबो गोसो गोरबोजों खुलुमनाय अननाय जासिहरबाय। अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय गासैबो नोंथांमोननिसिम। अननानै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव। अननानै आरो शेयार खालाम जाहाथे बयबो नुयो। आंनि भिडिअखौ दासिमबो रावबो नुवाखै बेनि थाखायनो आं रिकुवेस्ट खालामो आंनि भिडिअखौ अननानै शेयार खालामना हो प्लिज लोगोफोर आसा खालामनाय थाबाय शेयार खालामगोन होननानै आरो आंनि भिडिअखौ बयबो नायगोन होननानै। दा आङो बिराद दुला बाला जाजोब्बाय बेनि थाखायनो आं एसे बुस्रिना लाग्रोनोसै। बेफोरो एकदम थाबाय थानायावनो न' सिबनायावनो गुफुंनायफोरजों थाबनो हाद्रिफोरा बासथाबना थायो। जोंना गामियारि नालाय बिनि थाखायनो गारि मथर खारनाय दुला बाला जायो न'आबो लामा सेरना बिनि थाखायनो। गामिनि न'फोरा हाजार साफा खालामबाबो टाउननि न'फोर बायदि जाया। एसेबाबो हाद्रि मैला दुला बालाया थाखाथारो आरो अबेबा खना नङाबा अबेबा। आरो जोंनिया न' सिङावल' खामानि नङा बायहेरायावबो गोबां खामानि दङ। बेनिखायनो बायहेरायाव मावोब्ला न' सिंनिया थालाङो न' सिङाव मावोब्ला बायहेराया थालाङो बेफोरबायदिनो जायो। आरो जानाय लोंनायनि खामानिफोराथ' बुंनोनो नाङा। हिन्जावफोरनि खामानिबाथाय सानफ्रामबो बेनोसै संनाय खावनाय मावनाय दांनाय फोसाबनाय बाबाबो गखाया बेनोसै। एसे हौवाफोरा मालाबा बादो होननानै थानो हायो नाथाय हिन्जावफोरा संनाय खावनायानोखा नालाय बेनिखायनो जाथारनांगौ मावथारनांगौ ना बादों होनबाबो गखाया। हिन्जावफोरनि खामानिया बेनो लेखा रोंनाय लेखा रोङै जायखिजाया बयनाबो खामानिया एखे जोबखा। लेखा रोङैयाबो बेखौनो मावनांगौ लेखा रोंनायाबो बेखौनो मावनांगौ धोनियाबो बेखौनो मावनांगौ गरिबाबो बेखौनो मावनांगौ एखे खामानि हिन्जावफोरनिया बिदिनोसै। बेफोरबायदि मावनाय दांनायजोंनो मोनसे न'खर मोनसे संसार जायोना। मावनाय दांनाया गैयाब्लाथ' जेबोआनो गैया जागोन। बेनिखायनो मावनाय दांनायखौ जेबो साननाङा आरोना। थेवबो मालाबा समाव देहाफोरा दुरबल मोनोबा जों बिराद खामानिखौ मावनो बायो। जेब्ला देहाया जेबो मोना देहाया मोजां अब्ला जों खामानि मावनो बिराद इन्टारेस्ट मोनो इन्टारेस्ट नाङोसो आरो। खामानि मावग्राफोरा आरो खामानि मावैफोराथ' आरो बाखायोखा ओरैनोबाबो। बेफोरखौ सानफ्रामबो बुस्रिबाय थालायनाङा माने साननै सानथाम बाद थानानै खनसे आं बुस्रियो बेखौ गेजेर गेजेर माने दुलाफोरा एसेबां थाब बासथाबाना एसेनिफ्रायसो एसे बुरजा जायोना बेनिखायनो आङो साननै सानथामजों बुस्रिनाय जायो आरोना। सानफ्रामबोथ' समाय मोना मोनसे खामानिखौनो सानफ्रामबो मावबाय थानो खामानियाथ' बहुद जोबनो गैयै दङ। मावा होननानै थाबासो खामानिया जोबनाय बायदि जायो। ओमफ्राय मावनो होननानै मावबा खामानियाथ' अनेकथा दङ। बाब्रे जोबनोनो रोंखाया न' हिन्जावफोरनि खामानि। खायसेनियाव खामानिया थाया नाथाय खायसेनियाव बिराद खामानि थायो। खायसेनि न'खर संसाराव बांद्राय खामानि थाया खायसेनि न'खरफोराव इमान खामानि थायो बाब्रे। बे मावनायखौनो मावबाय था सानफ्रामबो बे सुनायखौनो सुबाय था सानफ्रामबो। दाथ' लकडाउननि जेरावबो थांनो हाया थांनो लुगैबाबो खामानि मावनानै मेंनाय मानायफोरा एसे बेरायबा स्रां थाङोना। दाथ' रावनावबो थांनो मोनला बेरायनोबो हाला उफाय गैया जालांबाय न'आवनो थानो गोनां। न'आवनो थानानै मावबाय थानोसै बे साननैसोखौ। जिउआनो देरसिन जिउ थायोबाथ' जोङो गोसोबायदि बेरायलांनो मोनगोन गोसोबायदि नुलांजोबगोन जेखौ मोनजानांगौ बेखौ मोनजागोन जानो लुगैनायखौ मोनगोन। जिउआनो देरसिन आरोना जिउखौ आदर लायाबा आरो मा जिउ गैयाबा आरो जेबोआनो गैया। जिउ थाबासो जेखौबो मोननो लुगैबाबो मोननो हागोन जेखौबो नायनो लुगैबानो नायनो हागोन थांनो गोसोबा थांनो हागोन। बेनिखायनो बे साननैसो बेमार जोबसान्दिखौ धैर्य हमनानै न'आवनो थानांसिगोन उफाय गैया। थेवब्लाबो न'खरसेयाव 6 जन मानसि जायोबा 6 जननि गेजेराव सासेया ओंखारबाय थायोब्ला न' सिङाव थाबाय थानायनि जेबो मुलाम्फायानो जाया। मानो होनोब्ला लाबोनो गोनांबा बे सासेयानो लाबोगोन बेमारखौ बेफोरबायदिनो जायो आरो। बेफोरबायदि सानबाय बायनानै बिराद दुखु मोनो आङो ओंखाराबा हामगौ नङो ओंखारजोबो आरो। बेखौनो आसा खालामो आङो इसोरनि अननायाव बेमारनिफ्राय रैखा मोनथोंसै बयबो इसोरा जोंखौ अनथोंसै मोजाङै मोजां जिउखौ लाखिथोंसै। जोंनि जिउखौ मावै दाङै जागोन जोङो खस्थ'ब्लाबो जिउआ थायोब्ला मावनाय दांनायाथ' जेबो नङा मावनाय दांनायजोंनो मोनसे संसार। बेनि थाखायनो इसोरा जोंखौ माब्ला अनखांहरगोन बेमार आजारखौ जोबस्रांहोथोंसै सुबुंफोरनि जिउखौ एसे सान्थि होथोंसै इसोरा बेखौनो आर'ज गाबो आङो। बयनिसिमबो बयखौबो बेबायदिनो मोजाङैनो मोजां लाखिथों जाहाथे बेमारनिफ्राय बारग'थों। अबावबा थाङोब्ला अबावबा फैयोब्ला बेमारनिफ्राय एरायनानै मोजाङैनो मोजां न'आव सफैफिनथों। जेरावखि थाङा मानो एरायना मोनफैथोंसै इसोरनिसिम खुलुमबाय।
दानिया आं नैबेखौ एसे साफा खालामनो नागिरदों नैबे टेबोल सिङाव बिराद नांनाय नाङैनि बिराद बिजाबफोर दंलाजोबो बिनि थाखायनो आं बे बिजाबफोरखौ एसे नाङैफोरखौ गारनानै नांनायफोरखौ दोननो सानदों बिराद गोबावथार जाबाय खोमा बियो बिराद माबा एम्फौ अरजोब्बाय मा आराम जाबाय बिराद नाङैफोर दङ ना बेसे दोनबाय थानो जेसेबां नाङै बुस्थुफोरखौ दोनो एसेबांनो लेथ्रा जायो गालाय गुजाय जानानै थायो जायगाफोरखौ लाजोबो थुमथुमनो बिनि थाखायनो नाङैफोरखौ गारनायानो मोजां होननानै आं सानो आरोना ओंखायनो आं दा नाङैफोरखौ गारनोसै नांनायफोरखौ दोननोसै आरामनो खायसेफोर आरो जिखुनु माल माथा मुवा बेसादफोरखौ गोजाम जाबाबो गारनो बायो नाङैब्लाबो गारनो बायो जमा दोनथुमनानैनो मोजां मोनो आरोना खायसे आरो बिराद नाङैफोरखौ दोननो बायो गारहरनो लुगैयो खिन्थु आं बिराद दोननो बायो नाङैफोरखौ दोनोब्ला बेनो जायगा लानानै थायो बेनो गालाय गुजाय आरो बाहायनाङै मुवा बेसादफोरखौ दोनबाय थायोबा बियो लेथ्रा जालाङो एकदम माबा माबि दाखोर रोखोमसो जानाय बायदि मोनो आङो माबा एम्फौ साथोबखागोन लेथ्रा बेमा सोंथेगोन बेफोरबायदिनो जायो बाहायबाय थानाय मुवा बेसादफोरासो मोजां थायो बाहायनाङैफोरा दोनबाय थानायावनो लेथ्रा जालांजोबो बिनिखायनो आङो बिराद गारनानै मोजां मोनो नाथाय जोंनि आइया बिराद दोनथुमना मोजां मोनो आरो मुवा बेसादफोरखौ गारहोनो नागिरा सब बुस्थुखौनो जमा दोनथुमनो लुगैयो बेफोरबायदिनो गावबागाव माबा मोनसे थायो आरोना बेफोरखौ सोरनिबा गारनायखौ नुनानै रागा जोंनाय सोरनिबा दोननायखौ नुनानै रागा जोंनाय बेफोरबायदि जायो सोरनिबा न'खराव बेखायनो बेफोरखौ जेबो साननाङा आरोना बेफोर गावबा गावनि सुखुयै बेफोरबायदिनो सोरबा मुवा बेसादफोरखौ खुग्लुबना दोननो मोजां मोनो सोरबाया खांग्रांना दोननो मोजां मोनो बेफोरबायदिनो थायो गावबा गाव मोजां मोननाय गावबा गाव समायनाय नुनाय बेफोरबायदिनो बेफोरखौ लानानैनो खायसेफोरनि न'खराव संसाराव ओरैबायदि नांलायनाय खमलायनाय जायोना बिदि खालामा बिदि दोना बेफोरबायदि होननानै जाहाथे आं बेफोरबायदिखौ मोजां मोना बेखायनो सोरबाफोर बेफोरबायदि जायोबा जाहाथे बेफोरबायदि जानाङा होननानै आं लुगैयो आरोना सासेनि साननाय बायदि सासेनि लुगैनाय बायदि गासैबो सुबुंफोरनावनो जाजोबनाय मोनबा गासैबो खामानिफ्राबो एखे जाजोबगौ मावनाय दांनाय जानाय लोंनाय गाननाय जोमनाय फरायनाय लिरनाय गासैबो एखे जाजोबगौ ना बेफोरबायदि जाया नाथाय ना गावबागाव आलादा थायो गावबा गावनि साननाय गावबा गावनि हनाय गावबा गावनि मावनो हानाय गावबा गावनि मावनो हायै सोरबा मायावबा इन्टारेस्ट दं सोरबा मायावबा इन्टारेस्ट गैया बेफोरबायदिनो थायो नाथाय बेफोरखौ लानानैनो दावराव दावसि जालाबायोना ओंखायनो बेफोरबायदि दाजाथों साननानै आं बुंनाय जादों आरोना आंनि न'खरावबो जायो सोरनिबा न'खरावबो जायो बयनिबो न'खरावनो जायो आरो बेफोर बांसिन हिन्जावफोरनि गेजेराव जायो हौवाफोरनि गेजेराव बांद्राय जाया आरोना गावनि असे न'खरनि फिसाफोरजों जेरैबायदि अनलायो जेरैबायदि रायलायो बेफोरबायदि गुबुनजोंबो रायलायोब्ला बिराद मोजां मोनो आङो फ्रि जानांगौ सब समाय मानसिफोरा गेदेर उन्दै बयजोंबो फ्रि जायोबा जेरावबो मालाबा समाव फ्रि जादावै मानसिफ्रा मालाबा समाव फ्रि जानो सानबाबो हाया जायो बेफोर सर' जालाङो आरो बिनिखायनो मालाय होननानै मालायजों मालाय बायदि रायलायनाङा मालायबाबो गावनि न'नि बायदिनो रायलायनांगौ मालायनि फिसायानो गावनि फिसा गावनि फिसायानो मालायनि फिसा जाहैयोना बेनि थाखायनो बैयो माने दहाय दिन्थिनाया आं माबामोन बियो जोंनि हाबानि मालामोन आं बेखौ दोनबाय थादों थारमाने उनावहालागै थाथों बोरायबा बुरिबा नायनांगौ ना देनां ओरै साननानै गोसोखाङोना होननानै गाज्रि समाव गाज्रि मोजां समाव मोजां बेफोरबायदिनो मालाबा समाव नांलायबाबो खमलायबाबो मोजां खोथा गोसोखाङोब्ला जों गोसोखौ मोजां मोनो नांलायबा खमलायबा रागा जोंलायबा बुलायबा गाज्रि खोथाखौल' सानबाय थानाङा मोजां खोथाखौ गोसोखांहरनांगौ अब्ला रागा जोंनाय गाज्रि मोननाय गासिबो स्रां थांजोबो आरोना सबायजों अमा गोरानजों संनायखौ माबादि जायो नोंथांमोना नायलांदो आंनि संनाया गोथाव जागोन ना जाया रोंगोन ना रोङा नायबानो जाबाय नोंथांमोना आंनिया केमेराया बारा मोजां नुवा साफा माबा आमाव फुख्लाला नुयो थेवब्लाबो नायगोन होननानै आं आसा खालामबाय गोथाव जागोन ना जायाबा संनायाबा नायबा मिन्थिसिगोन ना संख्रि होना लागोन आङो ओमफ्राय हालदै होनसै एवबाय थासनसै दसे बेनिफ्राय दा सबायखौबो होनानै एवना लागोन बेनिफ्राय खारै होनानै एकदम गोबाव रुबाय थासिगोन आरोना मोनजासे नोंथांमोना नायलांबाय था आंनि ओंख्रि संनायखौ अननानै प्लिज अननानै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना हो आरो अननानै गोसो दङब्ला आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै शेयार खालामना होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय जाहाथे आंनि भिडिअखौ बयबो नुयो होननानै जोंहा बांद्राय मोदोमफ्रुलायनाय
बायदिसिना बेसाद होआ आं मोजाङैबो मिथिजोबा होफेरिखायनो एकदम सिम्पोल जायो आरो जोंहाना ओंख्रिखौ बे बयबो बाहायनाय बे थाव पियाज संख्रि बानलुआनोसै बेखौनो होनानै जायो बांद्राय मोदोमफ्रु जालायनाय जिरादफोरखौ होनानै जाया आरोना जोंहा जेखौ जादावो बेखौ बयबो सर' जायोना जाय जेखौ जानानै मोजां मोनो बयबो बेखौसो होयो नालाय बेनि थाखायनो दा आंहा मा होयो नोंथांमोना नुगोन जोंहा बांद्राय जेबो होआ मोदोमफ्रुलायनाय जाया आरोना सिम्पोल जायो एकदमबारे दा आंनिया एवनाया जाबाय दा आङो दै गुदुं गैयाना आंनिया दै गुसुखौनो होनानै लानोसै आङो बेनिफ्राय खारै होनोसै दा बेनिफ्राय गोबाव रुबाय थानोसै खारैखौ गोदौबा होब्ला मोजां जायो आं खारैखौ दा गोदौब्लासो होगोन गोदौबायना दे एबार होनोसै खारैखौ आं बेसेबां होगोन गावबागाव गोसो खारै होनायफोरा सोरबा खम जायो सोरबा बुरजा जायोना बिनि थाखायनो खारै होनायफोरा गावबागाव गोसो खमबो होनो हायो बुरजाबो होनो हायो गावबागावनि खुगानि टेस्ट दानिया आं फानलुखौ देनोसै बेवहाय फानलुखौ देनानै होनोसै बेयावनो देगोन आं फानलुखौ बांद्राय होआ फानलुखौ बारा गोसा जानो हाया खम होनानै जाग्राखाय खमखौनो जायो जाबाय देनाया दा आं बेखौ दैजों गलायनानै हरनोसै देग्लिबा थाबनो आलौनाया गोसारखायोना बेनिखायनो देग्लिना होखाबाय आं नङाबा आं मालाबा गथायैनो खावसे हाखावनानै होनाय जायो दिनै देग्लिना होबाय आं दहाय होनो बावदों बेनि थाखायनो देग्लिनानै हरखाबाय जिराबो हरना लाखानोसै एसे गोदौनाय समावनो हरोब्ला एसे मोदोमोना टेस्टआ गयो जिरानिया बिनि थाखायनो आं गोदौनाय हरबाय नैबे आरो गंगार दुन्दिया बेखौबो होखाबाय एसे मोननायनि सिगाङाव होबाय आङो ओमफ्राय आरो नैबे सामब्राम गुफुर बेनोसै बेलेग गैया आरो बेनो मानसिफ्रा आरो बेनिफ्राय बांसिन होनानै जायोना दा जोंनिया बेखिनियानो अमा गोरानजों सबायजों गोथाव जाबाय दोननोसै मोनबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच बाय बाय